खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' आं दहायनि भिडिअ बुंदोंमोन नोंथांमोनखौहाय माखासे मानि गोदान कालेक्शन सफैनायखौ आं देखायगोन होननानै थ' दिनै नोंथांमोननोहाय आङो फारि फारि देखायलांनोसै फार्स्टआवनो आं देखायग्रोयो आं गाननानै दङ नै पिंक कालारनि ओरैबादि मोजां दै डिजाइनखौ नायनानै लादो बेफोरो पियर पद्मनिनि दै जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो सनाफोर दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दै डिजाइनाबो आरो सियाबो बिराद मोजां गाननो गुरै आरामखा दै ओमफ्राय अरनाया साद्रिखौथ' नायदो अल बडिसोखा ओरैबादि मोजां जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो मानोना दायो क्रिसमासआबो खाथि सौगासिनो दङ आरो हाबानि सिजन हाबबाय नालाय दायो मा कालेक्शन नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला नङाबा मोनहैनाय नङा आं देखायग्रोनोसै पार्टनि दै सनाफोर बियो मिक्स पार्ट बिराद मोजां क्वालिटी दै दायो नायदो नै ओरैबादि मोजांखा कालाराबो डिजाइनाबो लेटेस्ट डिजाइनसो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो फोर दानिया नायदो नै ओरैबादि मोजां आरोना मुगा कालाराव डिजाइनाबो लेटेस्ट ल'खा सोरनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दै बेबो एकदम मोजांखा पार्ट नायदो नै लोगोफोर दानिया ओरैबादि सुइट ल'खा कालारा ओमफ्राय नै बिदिया ब्लाउज पिस दै आं दहायनिफ्रायनो देखायदों ओमफ्राय खोन्थानो रोङाखै बे ब्लाउज पिस बे साद्रि आरोना बे दखनानि दानिया नायबावदो नै दसे सिगां आं सेम मुगा कालारावहायनो बेलेग डिजाइन देखायदोंमोन बेयो बेलेग डिजाइन ओरैबादि मोजांखा सनाफोर माने बेयो खम दामनि पार्ट नङा दै खम दामनिखौबो माखासेफ्रा सोङो नालाय बेयो खम दामनि नङा बेयो बिराद मोजां क्वालिटी पार्टसो आब'मोन आगैमोन बेयो दायो नै पार्टनि ओरैबादि मोजां ब्राइडेलफोरनोहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजां जाखागोन गिर्जाफ्राव गानो आयै सना बिदि थाबायना होयोना सिसाव क्रेबारे गिर्जाफ्राव गानो नङाबा मा होनो एंगेजमेन्टफ्राव हाबाफ्राव ओरैबादि मोजां आरोना जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो नायदो नै आब'मोन आगैमोन दानिया बेयो अल बडि दै गुफुरावहाय गोल्डेन कालारजों मिनेरनाय ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लादो नाथाय बेने ब्लाउज पिस गैया दै आब'मोन आगैमोन बेयो ओरैबादि मोजां हेभि क्वालिटीखा नायदो दानिया बेबो ओरैबादि मोजांखा पद्मनिनिनो बेबो एकदम हाबाफोरावहाय नङाब्ला एंगेजमेन्टफ्रावहाय बैराथिफोरनो गानहोनो हाबायाव गानहोनो हिन्जाव गोदानफोरनो ओरैबादि मोजां जागोन आरोना जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै ओरैबादि मोजां दै बे सेम क्वालिटी सेम कालाराव दाखालि आङो बेलेग डिजाइनाव फानबाय ओमफ्राय दानिया बे बेलेग डिजाइन दालायबाय आरोना सेम क्वालिटीयानो कालाराबो बेनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा रावबो बासिनो हाया बेखौ दानिया नायदो नै ओरैबादि मोजां दै बे नारिखल डिजाइनावनो ओरैबादि मोजांखा स्टेन्डार्डनो कालारा जायनो नांगौ बेखौबो थाबैनो अर्डार होनानै लादो गैलामोन बेबो ओमफ्राय सफैफिनबाय मैयानि सिगां सफैदोंमोन ओमफ्राय देखायनो मोनाखै दासो देखायबाय नायदो नै ओरैबादि मोजांखा दै डिजाइनाबो बे कालाराथ' देग्लायहाय बिराद मोजां बयजोंबो मोजां मोनजानायखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो पियर पद्मनि गोजा दै बेफोरो जा आं देखायगासिनो दं गासैबो पियर पद्मनि दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दै सुइट ल'खा कालाराबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो सियाबो ओरैबादि मोजांखा क्वालिटीया नायदो नै ओरैबादि मोजांखा डिजाइना नायनानै लादो बेखौ मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो बिराद लिमिटेड सफैजोबदों दै स्टकआव नायदो नै ओरैबादि मोजां घिया कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव डिजाइनफ्राबो ओरैबादि मोजांखा सिनि क्वालिटीयाबो बिराद मोजां दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो ओरैबादि गोबां सेल जाबाय आरोना
जि मोजांखा जायनो सहैदों जायनियावनो सहैदों बेनो मोजां मोनजोबदों आरो बयबो क्वालिटिखौबो बासिनो हाया ओरैबादि मोजां नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दे एकदम घिया कालार ओमफ्राय गोजौआवहाय नै बेलेग कालार बाव अरनाया अल बडि टाइपआव दै ओरैबादि मोजांखा साद्रियाथ' एखेबारे ओरैबादि मोजां सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेखौ मोनगोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दै सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होदो अरनायाथ' साद्रियाथ' नै कन्ट्रास्टआवहायसो बाव ओरैबादि जोंख्लाब माख्लाब मोजां आरो नायदो नै दानिया आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखाना बेबो ओमफ्राय साद्रिया कन्ट्रास्टआव नै अल बडि ओरैबादि समायना लिथुरथुरल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होआबा मोनस्लाबनाय नङा दे दानिया नायदो नै ओरैबादि मोजांखा बेखौबो सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो नङाबा मोनस्लाबनाय नङा साद्रिया नै कन्ट्रास्टआवसो नायबावदो नै ओरैबादि मोजां बे डिजाइनाबो बेखौबो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय नै साद्रिया कन्ट्रास्टआवहाय दै ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp आब'मोन आगैमोन दिनैनि बे भिडिअखौ आं एसेनो देखायथ'नोसै बाखि आरोबावनो आं जे बुंदोंमोन दहायहाय 1600 सल'स'नि होननानै बेफोरखौ आङो देखायथ'नो हानाय नंला आंना टाइमबो गैला नालाय डिउटिबो थांनांगौ थ' बयनिबो गोजोन्थों